दिनै गोदान बोसोर रंजालि बैसागुनि 1 खालार बर'फोरजों लोगोसे आसाम नाङै बे रंजालि बैसागुखौ गाजा गोमजायै फालियो। आसाम नाङै बे रंजालि बैसागुखौ 7 साननि फालिनायखौ नुनो मोनो। बे गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोखौ फालिनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन गुबुन जायगायाव फालिनायखौ नुनो मोनदों। थिग बेबायदिनो दुलाराय बर' फरायसा आफादा क'क्राझार सरकारि गोजौसिन आरो थाखो गोबां फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव मेहेरगोनां सानसेनि हाबाफारिजों खुंफुंनो साखाफारा। सुबुंफोरनि गेजेराव अनलायनाय, गिदिरा उन्दैखौ अननाय, उन्दैया गिदिरखौ मान होनाय, गोजोन आरो खौसेथिनि मोन्थोरजों बे हाबाफारिखौ लानाय जादों। मख'जाथावदि दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरफ्रोमबो बे बर' हारिजों सोमोन्दो थानाय रंजालि बैसागुखौ गाजा गोमजायै फालिबोबाय थादों। देग्लायबो बे रंजालि बैसागुखौ क'क्राझार सरकारि गोजौसिन आरो थाखो गोबां फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव मेहेरगोनाङै फालिगोन। बेलासिनि 1 रिंगानिफ्राय आर'ज गाबनाय, गोजोन आरो खौसेथिनि फारौ बिरहोनाय, गोदान बोसोर आरो रंजालि बैसागुनि हामलायथि बावनाय, बैसोगोरा सुबुंफोरखौ खुलुमनाय, मान बावनाय आरो उन्दैफोरखौ अननाय होनाय, गोदान बोसोर आरो बैसागु फोरबो बरायनाय, बैसागु हान्जा मोसानाय बादायलायनाय, गोखा गोखै जानाय आरो हारिमु मोनाबिलि बायदि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंजागोन। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार बिसमुरिनि सिखोनाजाहार बाथौ आश्रम फरायसालिया 2023-24 बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो। सिखोनाजाहार बाथौ आश्रम फरायसालियाव दायो KG 1 निफ्राय क्लास 9 थाखोनि गोदानै मुं थिसननायनि आर'ज बिलाइखौ हरगासिनो। बे फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसा आरो दिथागिरिफोरनि थाखाय जुनिया खाबुफोर दं। खाबुफोरानो जादों बे फरायसालियाव जायफोर गार्जेना 2 गथ'नि मुं थिसनगोन बिसोरनि सासेया मासुलखौ रेहाय मोनगोन। बेनि अनगायैबो हौवासा हिन्जावसानि थाखाय बे फरायसालियाव आलादा हस्टेल आरो इंराजि रायज्लायनाय थाखोनि खाबु दं। बेजों लोगोसेयैनो इंराजि, सानखान्थि आरो बिगियान आयदानि थाखाय उफ्रायै कचिं होनाय आरो बे फरायसालियाव बिमा रावखौ बिथा खालामनानै बां रावारि सोलोंथाइबो होनाय जायो। नोंथांमोना बे फरायसालियाव मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नम्बर 9678235771 आव नङाब्ला फरायसालियाव थांनानै खौरां लाहैनो हागोन।